पुलानो चिनी मीडिया जो तो फ्रेंड्स दङ आनी बहक्ति खाखाम याफारो टीटीआईडी से हापंगनि बहक्ति खाखाम याफारो दिनै जों अर कायसा चिनी मीडियन बिसिंति कायसा सागलायमुं रिंगमानि हिंके अमसे जों टीटीआईडी से हापंगनि बहक्ति ताबुक जे जों जे ऑटोरियन नायतमन ना जतन साइमानो चिनी बुबाग्रानि नायकल फांबाय ते चिनी ऑनरेबल सीएम नि तिदिल मुंबाय जों जत लुकुरंनि थिनांनि बागै जों कायसे स्कीम स्नामका तिप्रा हाम आबो जतन साइमानो आबोनि बागै तिनी जे एप्लाइ खालायनाय रक बावनि जे लिस्ट आउट दोंखा आ लिस्ट आउट दोंमान बिसिंगो ताबुक नरक जे चिनी जे वेबसाइट रिजाक टीटीआईडीसी नि जे वेबसाइट रिजाक आ जागो नरक जत डिटेल्स माननाय आ जागो जों सिजाक दङ जे 13th of this month जों लास्ट डेट पेमेंट खायनि जरान बिसिं नरक जानि जानि जे पेमेंट खायनि तमन खाय बायदि जे अ जे लिस्ट आउट नाय रक नरक तुमुं जदि कोनो डाउट दङ हिंगा हांके नरक जानि जानि एरिया नि चिनि जे सब जोनाल जे सब्जेक्टिव दंनाय बरक बाय थाङै नरक नाव डाउट क्लियर खायमान जे चिनि और लिस्ट आउट नरक चिनि जे टीटीआईडी से हामन जे पेज नरक नायमानो आजागो जे सिविल स्कोर जे काहाम बावनि लिस्ट आउट क्लियर खायजा आजा जे लिस्ट दङ बर जत मानाय आमन काई काई गोबांना बर' लोकता नाना मसं संखांखे ताबो नायनान बागै बाहाय अमो जों फार्स्ट लट रिपाइखा ते नेक्स्ट लट नि बागै जों वान सुकनाय आबो जों वान सुगैबो दङ जे चिनि जे बेकारावनो जों बाहायके बरनो आजिमुं एबा इनकाम सोर्स सिनाय अम हायके जों वान सुगै दङ चिनि टीटीआईडी से हापां बेलेगेनो चिनि यूथ संनो बागै ते बेकारावनो बागै काहाम वान सुगै दङ बाक्सा बरफ एप्लाइ खायफानो मानिया बुमुं लिस्ट थाया माने बरफ खेतामनि बागै लिस्ट थाया नामन बिसोर बरफ स्ट्राइक आबो तो जे बैंक को थाङो जे बैंक नि जे सिविल स्कोर ब बैंक न हयतेनो बंग लिस्ट आउट दंफाय जेटा साबो केपेबल या साबो जे अर ओ जे लोन नि बासा सिविल स्कोर हामे के बरक आ जगो लिस्ट आउट उंलिया गावन बागै खा खलायो अम क्लियर ना हिने जे एप्लाइ खाया तंनाय रावबो जे बसकंग वान सुकनाय जे बसकंग जरो तेवैसे फाइंगे जों हाना हिनाय अम हाकेबो चिनि टीटीआईडी से हाबो वान सुगै दङ ते कैसे लटबो चिनि लुकुरंनो बागै जों तेबो वान सुगै दङ बंनो जों बसकांगो बंनि नाहार मुंनोबो जों फुलफिल खालामनो बागै ताबु जेना नाय लिस्ट पाउडर तो कुछ डाउन पे ना नांनाय ऑल जत डिटेल्स चिनि टीटीआईडी से हाबन जे वेबसाइट दङ आरो नरक चेक खायदि आरो थांगै तुम जे डाउट हांगाय नरक चिनि जान जानि आमसाइनि जे सब्जेक्टिव दंमोन आरो थांगै नरक गोरोङै मान ताबु बरफ नि जे पेमेंट खायजानाय आबन के जरा खाजा दं अमसुनि बिसिङाव मा आबन बागन साखलाय मुं दङ तिनि ओ फाइनेटियार तारनि बिसिङाव बर पेमेंट कंप्लीट मा खायने आबन यागो हांके जों बसकांगो जों दाखि दाखिनो बंनो जों ऑटो जों याफार जानाय बो थायो बो जागा थाङो या पेमेंट माखने बेंगो दखना नांनाय आप पूरा डिटेल्स जाक दङ बो बेंगो माने बो पेमेंट खनि नांनाय चिनि टीटीआईडी से हाबन जे वेबसाइट दङ आरो किसानो क्लियर दी आरो थाङै चेक खालायदि तुम जदि आरो जदि डाउट नि तो हंगाय जानि जानि जे चिनि गानानि ऑफिस जे सब्जेक्टिव ऑफिस दङ जेडी ऑफिस दङ आरो थाङै गोरोङै मान खायसा फेसबुक नुखा जे वेबसाइट नि लिस्ट बैंक नि आईएफएससी कोड चायानो रिजार्व आबो को अच्छा अब जों चेक खालायकिया आजागो जे टाइप खालायनो बो मिस्टेक खालायकिया आजागो ट्रिपल आर दंमानि आरो ट्रिपल आर या आरो डबल आर दंनाय अब हायनो हाय जों तेसा जोंनि टीटीआईडी नि जे पेज आजागो जों तेसा क्लियर खायरिका आजागो ट्रिपल आर दंमानि जागो डबल आर नाय अब क्लियर दी तुम जदि डाउट हांके हायनो हां तेसा रिक्वेस्ट खायफिनाय नर तेसा चिनि जे वेबसाइट चेक खालायदि ओंनि हांकाय चिनि सब्जेक्टिव ऑफिसर बे थांय करंदि नर क्लियर नानबो कुनो डाउट टांग ऑनलाइन खाने के और जे नहानाय फुलदार बजा अब अकाउंट में जाना नांनाय ना आं गाति जता इनो को अकाउंट से ऑनलाइन माने ऑनलाइन तब रां ओतना ना बगे रां का ऑनलाइन अकाउंट नंबर बजे जाना ना आं नंबर दाफन दो जे एप्लिकेंट ते बिनि जे बुंबाय मा खालायनाय ते रेजिस्ट्रेशन बा बिन बुंबाय होनाय ने ताबु जदि कुनो डाउट न थांगे हायनो हां रिपिट खेफिनाय चिनि सब्जेक्टिव बाय करंदि हायाकेबा चिनि आरो जेडीयू ऑफिसर गाना तो हंगे बाय करंदि डाउट हंगे तब कुनो कंफ्यूज तांगि ओइते डाउट कमनो बागमानि म जों इमिडिएटली न दे 30 न तुम जदि पेमेंट खायबे हंगाय जों दाक्ति दाक्ति न अमान दिबिसिगन जों बागनानि जों वान सुगै दं जे बसकंगा चिनि प्रोग्राम दङ जेमन चिनि महाराजा बीर विक्रम आसिमा साल दङ
tei 23rd August tango special program जों अमनो बागनो हिने काइसा जों बखा जंगा tango जों immediately amo saklai mongri nai area ro koita ro kalai khana gari abahai जों जिनि जे तमागा प्रति साखलाय मुं तमागा प्रति विलेज कमिटी जों काइसा का रिगना हिन तमानि फियाबा बाक्सा बाक्सा विलेज कमिटी अमा हाय तंगा जे बंनि सिविल स्कोर हामेन बागै ब्रक रिजेक्ट खा गाय बसकं जराबो जों अमनो नायो जे तेबो चिनि लोकरो जे नायने जे नाय तंगनाय जे ओ जे अटो न नाय तंगनाय ब्रक बो बसकं गो जों वानसुकि तंग बंग बागै जों तेबो नेक्स्ट लट जों बरनो अपॉर्चुनिटी रिनाने बागै kaisa kaisa village ro isu je kaham pan tongli কিন্তু বড় দুইজন আর বা তিনজন আর যে জমা রাখাকে আবার ওকে সিলেক্ট করা কম না বা যেহেতু কোটা টংমানি বা जों लिमिटेड कोटा जेमन जे ताबुक जे साकलायमानि अ कोटानि बिसि दिन मारने हिंगा जों आबान बगैना जों प्रति विलेज कमिटी जों काइसा काइसा खलायो जों बन रिनान बगै जों लिमिटेड खिजा नेक्स्ट टाइम जों तेबैसा जों बरंनो बगै जे मायरन बगैबो जों देसे बरंनो जों अपॉर्चुनिटी रिनान बगै जों वान सबै दं लिस्ट को लोग बाक्सा बाक्सा बरफ नहीं होता है कहानी लोग तो काइनि अब टाइपिंग को मिस्टेक मन बगै अब एंको का बनो जों करेक्ट लायने बगै जों ऑर्डर रखा खरब बसर लोग टोटल लिस्ट में ताबुक जे चिनि वेबसाइट अलमोस्ट जों जे सिविल स्कोर क्लियर नाय रंनि जों अलमोस्ट लिस्ट आरो जों ओबरिका लिस्ट आउट खेरिका आरो न चेक खालायमान आजा आलु कोदम ताव कक नाम खातनाय बाक्सा माया खाखय तंनाय रस दङ गोबां चिनि माया जमा दङ आमा हाय तंनाय दङ ना खाकय थाइकेरै जों चिनि बुबाग्रा चिनि अनारेबल सीएम चिनि जतो लुकुरन बागै वानसुको सामुं ताङै दङ ताइ केबोनि हामिने बागै जतो कामने बागै सामुं ताङै दङ बसकां जरावा चिनि बुबाग्रा चिनि बागै तेबो कतर चिनि बागै जे मान थाइ दङ तोनान बागै बो साइ तुगै दङ चिनि बुबाग्रानि बिसितै तिदि एदिसे हाबोनि बिसितै जों जतो लुकुरन जों नायकुलि दङ तै जों जे फान लिमिटेड फान बिसिं पानो चिनि बुबाग्रा बेलेगनो वान सुगि दङ जे चिनि लुकुरन जों बाहायके बंनि इनकाम सोर्स इमान तै बाहायके चिनि लुकुरन चिनि मान थाइ सकन जों फिरगि दिमान तै चिनि मेन मुद्दा तो चिनि बुबाग्रा चिनि बागै फाइट न खाइ दङ जायने खलाय आउन बागै जों जतो लुकुरन कोइने जों जतो खाकराक मा तंनाय थानचा मा तंनाय चिनि बुबाग्रा बिसिं तै तिरेसे हाबोनि बिसितै जों जेनारन सुबाय दंमानि अमाके जों बसकांगो जों नरन तै बामाके सुबा मानन बागै जों जरा माननाय हामबाय